आङो जा नुबोदों इउपिपिएल दोलोनि जेसेबां खामानि मावदों मोजाङानो मावदों आं नुबायबो प्रेक्टिकलि आं बेरायफायो खोनाबायबो आरो मेगनजों नुथारनाय आरोखि बेखौ बिसास खालायनानैसो आं थांखादों आरोखि बेथ' नंखाय फुरा नंखाय बियो आङो जा मावदों बे एकदम सैथोखा हायोबा बिथांमोना खाथाखौ बोलानानै गाबोननो रिप्लाइ होफिनदों आंनो देखायथों खयथा खाथा दं बेखौ देखायथों आरो आं नायगोन आरोखि बिसोरना माखासे हुदाबो दङ ओरै बिबान होयोबा माबा माबि ओरै खाथाखौ बिसिलायनानै सिथमनानै गारहरनाय हुदाबो थायो नाथाय बे अयभासआ दाबो दं नामा बिदि पलिटिक्स खालायोबा थानाय नङाबो जानो हागौ आरोखि बेनो आरो आंथ' बिपिएफ दोलोआव भाइस प्रेसिडेन्टखौनो आं मावबोखादों मावनायालाय ओमफ्राय इउथआव आरोखि बेखौ बयबो मिथिखायो आंजों बहुद मानसियानो साखि दं माखासे गावसिनावबो सोंनो हागोन आरोखि गावसिनि बिपिएफनि दा इउथआव कर्मचारि दं बिसोर मिथिखाजोबो आंनो लिड खालायदों माखासेखौ बेनो आरो आंना ओमफ्राय नै दाख्लै 27 थारिखनिफ्राय आं इउपिपिएलनि माखासे खामानि मावनाय बिनि एडभान्सै मावबोखानाय मानाय माखासे माबाखौ नुबोनानै आरोखि बिसोरनि नियम खान्थिखौ नुनानै खौसेथि खामानि मावनायखौ नुनानै आरोखि ओमफ्राय आं दा बुंनो मोजांसिन बेनो साबसिन जागोन होननानै आंनि चइस बायदियै आं इउपिपिएल दोलोखौ रनजित बसुमतारी सारनि माखासे मोजां खामानि मावनायखौ नुनानै ओनसोलाव डेभेलप खालामनो नागिरनाय जाथिनि खामानि मावनो नागिरनाय बेफोरखौ नुनानै आंबो जइन जाफैबाय आरोखि आच्छा मानगोनां दिनै जोंनि बावहाय नुजाफैनाय साफ्रोमबो ससियेल मिडिया नोंथांमोनखौ आं गिबियावनो बरायनानै लाग्रोबाय जितु दहाय फुंबिलिनि 9 बा 10थासो जाबायमोन खोमा बेवहाय आं मिडिया ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोननि माखासे फोसावनाय मिडिया भाइरेल खालामनायखौ नुदों नंगौ बिथाङा नबिन खाख्लारि बिथाङा दिनै जोंनि माखासे इउपिपिएलनि प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएलआव दिनै जोंहा सार रनजितआ मोजां खामानि मावनाय बे मोजां खामानि आदर्शखौ मावनायखौ नुनानै बिथाङा जगदान जाहैदों बेवहाय फंनैसो बिथांनि सायाव मोनसे रेगिं खालामदों बिथाङा नंगौ बै समाव आं गोनाङावबो माखासे बिबानगिरिमोन मावबोखादों भाइस प्रेसिडेन्ट हिसाबैनो दंमोन बिथाङाबो दा बिथांमोनहा बिथांखौ नबिन खाख्लारिखौ बेवहाय बिबान गैया होननानै बिथाङा जे बुंदों आरो जायखौ जोंनि सारादि दिनै मोनसे मोजां लामाजों जाथिनि हारिनि मोजां आदर्श खामानि मावलांनो जिथु थांगासिनो दङ रनजित सारा हारिनि दिनै डेभेलपमेन्ट जाथिनि डेभेलपमेन्ट गासिबो उद्देश्यखौ मोजां मोननानै बिथाङा दिनै जोंनि इउपिपिएल गोदान सरकार बे परिबर्तन सरकाराव जा प्रमद बर' सार दैदेननाय सरकाराव बिथांमोनहा मोजां खामानि मावनो लासेयावबो दिनै सारमोनखौ नहा नहा नंखाय रावजों दिनै बुहा फोसावदिं मेल खालामबाय थायो दिनै जितु गावसिनि दोला दिनै लोरबां जालांनायखाय दिनै जोंनि बे इउपिपिएल दोलोआ मोजां खामानि मावनाय मोजां आदर्शजों खामानि मावनानै दिनै हारिखौ सान्थि परिबेस्थियाव लाबोनो नागिरनायाव बिथांमोनहा जेब्लायबो हेंथा होबोनायखौ नुबोबाय थादों जितु जोंनि बे बर' माहारि जोंनि बर' समाजाव जितु बेफोरबायदि दिनै जोंनि सारमोन मोजां खामानि मावनो लानायखौ जाहाथे बिथांमोनहा हेंथा हेंसि होआलासे जितु गोरोबनानै जाहाथे मोजां खामानि मावलाङो जों बेखौ मोजां लुबैयो दिनै आंबो बै समाव बिपिएफनि जानानै सासे कर्मचारिमोन नंगौ स्वयं आं 17 बोसोर बिथांमोनजों गोरोबफानानै खामानि मावसेयावबो दिनै जोंखौ जेबो लामा देखायाखै आरो जेबो मोनमोनथाय बेफोरखौ जोंनो आदर्श जेबो बिथांमोनहा राहा होआखै जायनि फलाव जोङो दिनै गोदान सरकारजों मोजां आदर्श मावलांनो होननानै जाथिनि हारिनि डेभेलपमेन्ट खालामलांनो होननानै जों दिनै जिउयै माहामै सारमोनजों गोजोमनानै जोंनि बे गोदान सरकाराव सान्थि परिबेस्थिजों लोब्बा लानानै गोथार गोसोजों जोङो इउपिपिएल दोलोखौ जों जेब्लायबो जयजुक्त खालामलांगोन आरो जेब्लायसिम जों थागोन अब्लासिम जोङो जोंनि बे इउपिपिएल दोलोखौ जों गोग्गानाय लानानै जों खामानिखौ मावलांबाय थागोन बे समाव जोंजोंनो लेंहरजानाय रादाब बुथुमगिरि गासिनिसिमबो बरायग्रोनाय थाबाय लोगोसे रादाब नायगिरि
बिथांमोननिसिमबो खावलायहरनाय थाबाय। दिनैनि जे प्रेस मिडिया, बे प्रेस मिडियाया अर्थात दिनै 29 तारिख 8 मार्च 2022 दहायसो ससियेल मिडियायाव नवीन काकलारि बिथांनि सायाव जे माखासे एलिगेसन लाबोदों, बिथांखौ जे सासे BPFनि कर्मी नङा, बिथांमोना बेबादि मोनसे अभियोग लाबोदों। जोङो बेखौनो जोङो क्लियारिफिकेसन होनो नागिरदों जे आसाबारि प्राइमारि कमिटि UPPLआ जोंनि जेब्ला बै समाव BPF राजनितिकआ जन्म जानायनिफ्रायनो बिथां नवीन काकलारिखौ BPFनि दलाव थानानै जोङो रह' रह' खामानि मावनायखौ जों नुबोदों। बेखायनो जोङो बिसास खालामो बिथाङा सासे BPFनि मैखोम दैदेनगिरिमोन। दा जानो हागौ बिथांमोना दिनै BPFखौ नागारनानै UPPLआव थांनायखौ निस्सय बिराद गिदिर मोनसे गावसिनि दलाव खहा जाबाय होननानै बिथांमोना साननो हागौ। बेखायनो माखासे अभियोग लाबोदों। जोबनायाव आं बेखौसो क्लियारिफिकेसन होनो नागिरो जे दहायनि खौरां बिजोंजों माखासे जोंनि EM रन्जित बसुमतारीनि सायाव गाज्रि भाषा लाबोनायखौसो आङो फंनैसो खेंफोरथि होनो नागिरदों। जे जोंनि रन्जित बसुमतारीखौ गाज्रि जे बाथ्रा बुंनाय, बेयो गासिबो मोनसे गावसिनि गिनाय भाबजों बाथ्रा बुंनाय। बिथांनि खामानि मावनायखौ नुनानै रायजो राजाफोरा गोबां UPPLखौ मदद होनो थांगासिनो दङ। बिथांमोननि माखासे जे आदर्श, बिथांनि जे अननाय, बिथांनि जे मावनाय, रायजो राजाफ्रा बेखौ बिसास खालामनानै दिनै बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा साफा गुगागासिनो दङ। फोरमायहरनो नागिरो जे आसाबारि एरियायाव माने BPF होननाया खुनु BPFनि सापर्टारफोरा थानाय नंला। BPF हिसाबै जिर' जाहैसिगोन, बेखौ जोङो नुहुरगासिनो दङ आरो जों बेखौ सानसे साननैनि उनाव जोङो देखायगोन।